क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टाराव क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो सोदोब NGO जथायि एग्जाम वरियर्स आर्ट्स कम्पिटिशन हाबाफारि लादों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बिथोन बायदियै एग्जाम वरियर्स आर्ट्स कम्पिटिशन हाबाफारिखौ मेहेरगोनाङैनो बानजायदों। मख'नो गोनांदि बे आर्ट्स कम्पिटिशन हाबाफारियाव गासै मोन 10 फरायसालिफोरनि गासै 300नि बारा फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। हाबाफारियावनो बाहागो लायो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, BTCनि एडुकेशन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा। जोबोरैनो गोजोनथाव बाथ्रा जे दिनैहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे जोंनि सोदोब ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट वर्क्स अफ बड'लेण्ड एजुकेशन डिपार्टमेन्ट एकेलगे जयेन्टलि एक्सुवेलि बेयाव आर्ट एन्ड पेइन्टिं बेयाव मोनसे प्रग्राम खालामनाय जादों आरो बेवहाय जोंहासो एराउन्ड 300निफ्रायबो बारासिन स्टुडेन्टफोर बेयाव पार्टिसिपेट खालामो आरो बेनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जे जिहेतुके परिक्षा पे सर्सा जों लोब्बा लाखिनानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो बे परिक्षा पे सर्सा प्रग्रामा एक्चुअली जोंनि अनारेबल प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीनि मोनसे मोजां मोनसे प्रग्राम बियो प्रायोरिटी जेखौ माने इम्पर्टेन्स होदों। गतिके बे प्रग्रामावहाय इउजुवेलि स्टुडेन्टफोरा जिहेतुके आनजादनि टाइमावहाय एसे गिनाय भाब फैयो, स्ट्रेस जायो, एनजाइटि जायो। थ' बेफोरखौ जों बोरैहाय जानगाराव दोननो हायो बिनिफ्राय। दा बिनि थाखायनो बे प्रग्रामा बिराद इम्पर्टेन्ट स्टुडेन्टफोरनि थाखाय आरो बेखौ लानानैनो जोंनि माखासे टीमनि सायावहाय आर्ट एन्ड पेइन्टिं कम्पिटिशनखौ खालामनाय जादों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बे एग्जामिनेशनखौ जों माबोरैहाय स्ट्रेस फ्रि खालामनो हायो बिनि सायावसो बेसिकेलि बेस खालामनानै बे आर्ट एन्ड पेइन्टिंखौ खालामनाय जादों आरो बिसोरो बे मथेनो खालामदों खिन्थु दाबो रिजाल्टखौ होथ'नो हायाखै। दसेनि उनावनो जों रिजाल्टखौ बेट खालामदों बेल' नङा खारन बिसोरनि जेनाखि दा आर्ट एन्ड पेइन्टिं जे सेलेक्सन जागोन नङा होमबा बे सेलेक्सना निस्सयबो जों बेखौ गोजौआव फाथायहरगोन आरो बे अनेक जननि थाखाय बे इन्सपाइरेसन जागोन आरो गुबुन स्टुडेन्टफोरनिफ्रायबो बेनिफिट जागोन। दिनै जोङो बियो मोनसे इभेन्ट बेखौ 2018निफ्रायनो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदीया एनुवेलि खुंबोगासिनो दङ। दिनै बियो 6 एडिशन जानो थांबाय। जोङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभजों लोगो जानानै जोङो सोदोब NGO जों मोनसे डिस्ट्रिक्ट बेसिक ट्रेनिं सेन्टाराव दिनै मोनसे जोङो इभेन्ट लादों। जोङो गासै 10थानिफ्राय बारा स्कुल हायार सेकेन्डारि स्कुल कलेजनिफ्राय जोङो पार्टिसिपेन्टफोरखौ लेंहरनानै दिनै आर्ट एन्ड पेइन्टिं कम्पिटिशनखौ दिनै लानाय जादों आरो दिनैनि बे कम्पिटिशनाव 200 जननिबो बारा पार्टिसिपेन्टसफ्रा स्टुडेन्टसफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो जोबोद गोजोननायबो मोनदों आरो बे परिक्षा पे चर्चा बे इभेन्टआ मोनसे बिराद मोजां इभेन्ट मानोना स्टुडेन्टसफ्रा 9 to 12नि स्टुडेन्टसफ्रा बोर्ड एग्जामानो होन एन्ट्रेन्स एग्जामानो होन बेखौ लानानै स्टुडेन्टसफ्रा ओरैबायदि माने गिनाय फैयो, नार्भासाव फैयो, पास जागोन ना फेल जागोन। दा नैबे पास जागोन बे टेनसनखौ जों गोजानाव थांहोनो थाखाय एग्जामखौ मोनसे सेलिब्रेसन बायदि लानो थाखाय जोङो दिनै बे इभेन्टखौ लानाय जादों आरो दिनै गोबां आलासिफोर फैदों। दा आलासिफोराबो बेखौनो गेस्टफ्राबो बेखौनो बुंनानै स्टुडेन्टसफोरखौ साजेसन होदों एग्जाम फैयोबाबो एनजाइटि जानो नाङा, नार्भास जानो नाङा। एग्जामखौ मोनसे सेलिब्रेसन हिसाबै गावनि लाइफआव सेलिब्रेसन हिसाबै लांबाय थानांगौ आरो इजि वेजों रंजानानै एग्जामखौ होबाय थानांगौ होननानै जोंना आलासिफ्राबो बे खोथाखौ बुंनो थांदों। स' आं दिनै बे इभेन्टखौ खुंनानै एज ए प्रेसिडेन्ट अफ सोदोब NGO जोङो खुंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो फार्स्ट प्राइज, सेकेन्ड प्राइज आरो थार्ड प्राइज लानाय जादों आरो टप 10, टप 25 जों लानाय जादों आरो जायफोर बे कम्पिटिशनाव मोजाङै फार्स्ट, सेकेन्ड, थार्डफ्रा मोजाङै माने ड्रयिं खालामनानै ड्रयिंआ मोनसे इमाजिनेसन मोनसे टपिक जोङो गासै 25टा मन्त्र होदों। बे 25टा मन्त्रनि गेजेराव मोननै मोनथाम मन्त्रखौ कम्बाइन खालामनानै जोङो गावनि इमाजिनेसनखौ लानानै जों मोनसे ड्रयिं खालामनो थिनदों। जायफोर मोजाङै खालामनानै देरहादों बिसोरो एस पार दि परिक्षा पे चर्चा नियमनि बायदिब्ला प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मोदीजोंबो लोगो हमनो हानायनि मोनसे चान्सबो दङ होननानै जोङो मिन्थिनो मोनो। जोङो
स्वदब NGO हिसाबै जों एजुकेसनावबो जों खामानि मावगासिनो दं आरो इनभाइरनमेन्ट टुरिजम सेक्टर हेल्थ सेक्टर जों मोनब्रै मोनबा सेक्टराव जोङो मोजाङैनो खामानि मावलांगोन इन फिउचाराव होननानै जोङो आसा खालामो जोङो 2020 निफ्राय जोङो खामानिफोरखौ लाबोगासिनो दङ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन